थेख्लाख्ला बावनाना बै खदाक ना कनिका होननाय केमेरा लाबथिंबायनानैसो गिदिङोमोन नोंथाङा बम मानि इसिबां दांखब मारिबाय थादों नोंथाङालाय हा नोंथाङा दिनैनिफ्राय बे बर' हारिनि बा बर' जाथिनि गाज्रि बा बांसावलाबायनाय बिजानु सोनाय सोदोबखौ दोन गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सेवनो बरायबोबाय दिनैनि भिडिअआ जागोन आबसुनि बारग' दैदेनगिरि मनीश्वर दैमारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौहाय बिदा एबा आदा लिंनांगौ होननानै बुंदों जाहैबाय ओमफ्राय दा बिनि सायावनो गोख्रों फिनजाथाय होदों आरोना एक्स भलान्टियार फर्सनि दैदेनगिरि सारमोनहा दा जिखुनु हक जोंनि सारमोनहा मा बुंलांदों बेखौ खोनासंलांबानो जाबाय जिथु गरेस्वर फुख्रिपारनि मनेस्वर दैमारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु बिसयै जिथु बुंदों बेखौ आं सिगाङावनो स्ट्रंलि कन्डेम होयो बिथाङा मालानिफ्राय बबे सननिफ्राय बबे मायथाइनिफ्राय एबसुनि दैदेनगिरिमोन बिथांनाव आं कुइसन खालामो बिथाङा बुंदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सावरायलायनायाव बिथाङा बुंदोंमोननो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंदोंमोननो जे आंखौ बिफा लिंस्लायस्लाय बिदा लिंनायानो साबसिन होननानै मनेस्वर दैमारिया बिथां इउजि ब्रह्मनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट समावसो बिथांखौ आं नुनो मोनदों खारन जोङो जेला बर'फ्रा 1987 2 मार्चनिफ्राय एबसुनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन बे समनिफ्रायनो जों दङ अब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिनि उनाव नेहाथारिया दंमोन जोंहा बै समनि दरं जिल्लानि दरं डिस्ट्रिक्टनि रौतानि आइटेंजारनि बिथां रबिराम ब्रह्म बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन बै समाव आं बिथां मनेस्वर दैमारिखौ नुवाखै जेला 1990नि 1 मेआव जोंहा बड'फा बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेलाव जोबथा जिउ फोजोबो बा गोमालाङो बे समाव बिनि सिगां बिथांखौ हामथों होननानै जे बयबो बर' रायजो राजाफ्रा खना खनला जाय गावबागाव जा धोरोमखौ लादों बे धोरोमनि माबा लानानै सतबांसा लानानै बिथांनि देहानि गाहाम हामलायनानै फुजा खालामलायदोंमोन गावबागाव धोरोमजों बिथाङा बिथोन होदों होननानै बुंदों जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ धोरोम आंनि बेरामा हामथों धोरोम गावबागाव धोरोमनि मानसिफ्रा उमुक उमुक धोरोमजों फुजा हो होननानै बुंदों नोंथाङा बबे समाव बबे जायगायाव बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगो मोननाय आरो माला सावरायनो मोननाय नोंथाङा जानला मोनला मानो बेबायदि बांसावलाबायदं नोंथाङा नेता जानो सानदों नामा नोंथांखौ बयबो ओरैनो नुजेनबानो सिनायो नोंथाङा जेला माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव बिथांनि रुंसारि जाखांनायनि उनाव सानसुमा बिथां मानगोनां सानसुमाया फैदों सानसुमानि उनाव गारलाबाथा फैदों गारलाबाथानि उनाव सोमला बसुमतारी आफादगिरि जादोंमोन बिनि उनावसो इउजि दानि जिथु मन्त्रि उदखावगोरा ब्रह्म बिथांनि समावसो नोंथांखौ नुदों बे समाव नोंथाङा थेख्लाख्ला बावनाना बै खदाक ना कनिका होननाय केमेरा लाबथिंबायनानैसो गिदिङोमोन नोंथाङा बम मानि इसिबां दांखब मारिबाय थादों नोंथाङालाय हा मालानि नेता जाखो नोंथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिदा लिंनो थिनस्लायस्लाय नोंथाङा बेनिख्रुइ महात्मा गान्धीखौ राष्ट्रिय पिता होननायनिख्रुइ सुभाष चन्द्र बसखौ राष्ट्रिय पिता बानायनांगौ होनबा साबसिन जायोमोन नोंथाङा जानला मोनला काउन्टार होलाबायना खारन नोंथांखौ आङो मात्र इउजि ब्रह्मनि समाव बिथां इउजिनि ब्रह्म समावसो लोगो मोनदों नोंथाङा दंमोन नामा जेला उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ मुम्बाइ टाटा मेम'रियेलनिफ्राय फ्लाइटजों लाबोनानै बागड'ग्रा सिलिगुरिनि बागड'ग्रा माने एयारपर्टआव बोख्लायनानै गारिजों लाबोनानै दतमानि माबायाव बरागारि गावनि न'आव लांनानै जों बेहाय जे फुङाव 20-25 जनसो मानसिफ्रा हिन्जावफ्रा हौवासा हाजार मानसिनि गेजेराव जों बिबार माला सुदोंमोन नों बहा दंमोन नोंथाङा बहा दंमोन नोंथांखौथ' आं नुवाखै नोंथांखौथ' बयबो सिनायखायोमोन हायथा माने इसेबां थिफुदला बुंदों नोंथाङालाय जानला मोनला बांद्राय जानला मोनला बुंनाङा नंगौखौ बुं नोंथाङाथ' बे समाव गैयानो बरागारिनिफ्राय लाबोनानै जोङो दतमायाव हाजार लाख मानसिनि गेजेराव बिथांखौ मोनसे माने राष्ट्रीय सन्मान आखारै नेशनेल फ्लेग लालायनानै एबसुनि फिरफिलाखौ
बिर होलायनानै बिथांखौ मोनसे गार्ड अफ अनार होलायनानै बिथाङा बुंखादोंमोन आं थैब्ला आंखौ सावनाङा होननानै बिथांखौ हाखर गोथौ जावनानै माने रायजो राजा बयबो हाजार हाजार लाख लाख मानसिया फुल माराजों फबनानै बिथांखौ फबनाय जादोंमोन। नोंथाङा बे समाव बहा दंमोन? नोंथांखौथ' जों नुवाखैनो। नोंथाङा माने माब्लानिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों माने सावरायनो मोनखो? जानला मोनला खोथाखौ बुंनो नाङा, नंगौ खोथाखौ बुंनांगौ। खारन दिनै बर'आ जा अलखद समाव दङ, बर' माहारिया जिबायदि माने अलखदजों जुजिनानै दङ, बे समाव नोंथाङा बेबायदि जानला मोनला बांसावनांगौ। नोंथाङा नेता जानो नागिरदों नामा? नोंथाङा नेता जायो मा जायो, नोंथाङा बबे पलिटिकेल हान्जायाव दङ बा माबायाव दङ, जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया। बे नोंथांनि बेक्तिगत माबा। खिन्थु जाथिनि हारिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिसय नोंथाङा जानला मोनला भाषण होनाय भाष्यखौ जों खिन्थु सयज' हाया। जों भलन्टियार फर्सआ बेखौ गोख्रोङै सोंखारियो। नोंथाङा दिनैनिफ्राय बे बर' हारिनि बा बर' जाथिनि गाज्रि बा बांसावलाबायनाय बिजानु सोनाय सोदोबखौ दोन, गार। आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिसयै रोङा भाङा नुङा हवा नुवाखैनो नोंथाङा नुवाखैनो। माखौ मानो बुंलाबायदों नोंथाङालाय? हा, आं नलबारि जिल्लानि बै समनि भलन्टियार फर्सनि चेयारमेनमोन, आङो चेयारमेनमोन। बेखौ जोंखौ 1989आवनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दाना होलांखादों। नोंथाङा बबे समनि एबसुनि नेता जाखो? हा, नोंथाङा जानला मोनला मानो बुङो? बेनिखायनो आं नोंथांखौ बे मिडियानि थ्रुयै खावलायो, नोंथाङा जानला मोनला दा बुंखा। माने नंगौखौ बुं, नंगौखौ बुंनायाव जोंहा दाय गैया। आरो नोंथांजों आंहा खुनु बेक्तिगत सुथुरबो गैया, नोंथांजों आंहा खुनु माबा गैया। खिन्थु दा जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा आरोना बेफोर। जोंनि बर'नि गेजेरावहाय सासेल' नायल' जाल' जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौहाय जुदि जोङो बिदा आदा होननानै लेंनांगौबा बेसेबां दुखुनांथाव बेफोर। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैहाय जोंनि भारत हादरनि गासैबो खना खनला जायगायावहाय सिनायथि मोनबोबाय जे बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म। दासिमबो जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि साननाय हनाया दंबावो आरोना। दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौहाय जुदि आदा लिंनांगौबा बेसेबां दुखुनांथाव बेफोर। दा जोङो बेफोरनिफ्रायनो हमनो हायो आरोना, जोंनि बर'नि जा पावारफोर दङ बेफोरखौ लांफिनजोब्बाय, गैखाला। ओमफ्राय थाखानाय बुस्थुखौहायबो लांफिनजोब्बाय। दिनै हारिमु, जोंनि जे सिनायथि, बर'नि जे सिनायथि, बेफोरखौबो साफा एफा खोमोरलांनो नाजादों नामा, जों बेखौ दिनै साननो गोनां जानानै फैबाय आरोना। दा बिनि सायावनो जोंहा एक्स भलान्टियार फर्सनि माखासे दैदेनगिरि सारमोनहा रिएक्सन होदों आरोना। नोंगौ, थिगैनो दङ, रिएक्सनबो होखानांगौ। मानो होनबा नोङो बेफोरबायदि नाङा जाबां नांला बुजा जेबो गियान गैया मा गैया बेफोरबायदि बुंनायाथ' लाजाथाव नङाना। बेफोरबायदि बाथ्राखौ मानो रायजोनि सिगाङाव लाबोनांगौ जाखो? एखेबारे खामानि गैयै आरोना, आलु गेसाव खोथा रायलायनाय बेफोर। नोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो मारै बिदा लिंनांगौ? दा बेफोर भाषाखौ सोर बुंनो थिनदों आंथ' मिथिला। जिखुनु बेफोरबायदि बुंग्रा मानसिफोरखौ मिनिनोबो ओंखारो, दुखुबो मोनो आरोना। माबायदि साननाय हनाय लानानै गोसोआव दङ बेफोरबायदि मानसिफ्रा।